तो हेलो गाइस, वेलकम बैक अगेन। हमें मुझसे वीडियो बस बोलना फिर लाइव है। तो दोस्तों यही पुराना शर्ट, यही पुराना जसुआ हिंदी लायरायनो हायालै बोसोरसेनि उनाव दिनै आरो ओंखारलायबाय फुजायाव थांनो थाखाय आरो दिनै थांनो ओंखारबाय जोंहा फुजायाव नै मालाय दख'ना गोदानखौ गानना ओंखारबाय। दा होमबाल' सासेयाबो थांफानो ओंखारबाय, जों जेराव थाङो दानो थांफानो ओंखारहैयो। फैसा लाखाबायनो थाखा गैया फैसा गैया, देग्लायनि फुजाया माबोरै सुरिदार ना थांनो बादोंमोन, होमबाबो हिनजावा लिंबाय थादों नालाय थांसै। आंथ' बेबायदि फुजा सुजायाव इन्ट्रेस्ट गैया, आंना हरावसो इन्ट्रेस्ट दं आरोना, खिन्थु सारोनफोराव थांनायनि हुदा गैया आंना, मानो होनबा आं फुजाबो खालामा नालाय ना, बेनि थाखायनो। माने दख'ना समायाखै ओइ दख'ना समायाखै नालाय, आंनि खेबसे नालाय समायखायोलै आंना हिनजावा। बा फिसालाय मादि नायदो थ' समायदोलै, ओंखाय नर्मेल कालारानो समायोथ' सना जोंना। फुजा मा बोर बिगोन नोङो? मामि आंनो माबा पिस्तल नांखागौ दे, पिस्तल नांगौ पिस्तल। ओमफ्राय बुलुन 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 लोगोफोर बे आंनाव पिस्तल बिगासिनो आरोना। पिस्तल मोनाबाथाय दिनै ओरैबायदि उन्दु गाबगोन माने दै नायबाय था नोंसोरो, आं भिडिअ खिन्थिना होगोन। आसला टाटा लानानै मिलायदो बिमाया टाटा लाहरगासिनो नै टाटा लागासिनो बिमाया टाटा लानानै बिराद खुसि। जियानो बुं लोगोफोर, गोदोनि बायदि आजिखालि फुजाफोरा जाला आरोना, मानो होनबाथाय गोदो जोङो ज' ज'नो जोंना माने मोनसे डेकापा मोनसे स्टेसन होननाय दङ आरोना, गामि माने दरनि जायगायाव खाथि खाथिनि जायो आरोना, नांजाबलायनायखा। बे समाव जों सिलायलायलाय जिबायदि गावलायोमोन माने नागिरो उन्दै समाव, माने दाथ' गैला बेफोरबायदि। आरो गोदोनि बायदि इन्जयबो जाखाला आरोना, आजिखालि बांसिन लोंनाय जानाय बुलायनाय नांलाय खमलाय बेफोरबायदियावसो बांसिन आरोना, बेनिखायनो मोजां मोननानै थांनो गोसो जाला माने। दाथ' गोदोनि बायदिबो नंला, लोगोआबो सोलायबाय, जुगाबो सोलायबाय, टाइमाबो सोलायबाय, समाबो सोलायबाय, बैसोआबो सोलायबाय, गासिबो सोलायबाय आरोना। ओइ थाबायना दो बिराद दिस्टार्ब होयो गथ'खौ लाफानानै ना। ओइ नों फैफायाबानो जायो, बिमा फिसा इसना मोजांलै। वा माला दुर मोननैसिगोन, बारा गोजान गैला लोगोफोर। नुहुरबायानो खोमा ओइ लोगोफोर, जोंना फुजा मन्दपा मोनसिगोन आरोना, बारा गोजान गैला नैबेनो। आरो दिनै बिस्थिबारबो ना, जोंना हाथाया बेथिं थायो, हाथाया बेथिं जायो आरोना, बारा गोजान गैला दिनै हाथायबो। माने दिनै फुजाबो नालाय, ओमफ्राय हाथायबो जादोंना, बेनिखायनो मानसिफोरा एसे जागोन खोमा सानदोंमोन, खिन्थु जादिया। मासे लासै लासै थाबायो नोंसोरलाय? थाब थाब फैनो हाया? बेखौ लाफायाबानो जायोमोन बेखौ। ओइ सनाय लोगोफोर दिनै मोनफैबाय आरोना, दिनै फार्स्ट दे ओंखायनो मानसियानो गैया। सत्वं रजतस्त्वमेव च रचेन्नारायणी सदा आरक्षति वाराहि धर्मं रक्षतु वैफणस्मि पदमेकं न गच्छति त्रैलोक्येषु भवेत् पूज्यं त्रैलोक्येष्वपराजितः जीवेद सर्व सतं साङ्ग्रं मृत्यु विवर्जितः नाशन्ति व्याधयः सर्वे महाबलाः। लोगोफोर दाना हिनजावमोना खुलुमनाय गारदों, आं खुलुमथ'ला आरोना, बेनिखायनो एसे खुलुमनायखौ दसे नेनोसै खुलुमनाय गारदों आरो सासेयाबो थेख्लायाबो दहाय फैखांबायमोन, बिमा मोनदों आरो दा आखौ खुलुमनाय फैबाय खेबसे। कुम्बुलो नम' नम' खालामबाय, नम' खालामबाय, नम' खालामबाय, फुजा खालामखांबाय। दा नै खुलुमखांबाय आइ दुर्गाखौ, ओमफ्राय नै ओरैजाय जि मोजां नुखादों आरोना, नै मालाय फुङावनो मानसिफोर फैजोबो, ओमफ्राय बारा मानसि गैला आरोना। नोंखौ मा आंसो फुजा खालामनांसिगोन नामा? बियो एकदम मा होनोमोनलाय, बे हाबफैलायबाय आरोना बियो, होमबाबो माने खुलुमासै, बेदर जादों होननानै। माबायदि मानसिथाय बियो, बिसिमाव हाबफैबाय, खुलुमनायाव माबा थांगोन। मा मोनजादों सना जाथाय? आंखौ स्ट'रनि थाखायनो आइ बायदि आरोना, गथ'फोरनि बायदि जेबो स्ट'र नङा आरोना, सालमाय नङा बियो, एकदम आइ बायदि जादों, बिराद सायो आरोना बेफोर स्ट'रा आंना।
दहाय फुजा खालामनायाव फैसायानो बावगारदों आं दासो फैसायानो थांबाय माने तेरी हर बात अच्छी है मेरी शेरों वाली माँ तेरी हर बात अच्छी है मुश्किल में हो बच्चे तो माँ ही काम आती है रक्षा करती न'आवबो थांनो हाला मानोबो हाला लोगोफोरनि फुजा खालामफैनायाव अखा साना होबाय आरोना देन्जार अखा अखाया दासो खमायबावबाय तना तना नङा माथो इलाय आरो फुजा खालामबावनो नामा फुजा खालामबावनाय दे मा जागोन नोङो मा जागोन हा दादै दादै जागोन गुबुन जानोसै दानाबा केला गुगुनियाबो आलाय गावदां गुबुन जाबावनो आरो दै गोजा गुगुनि जादोंसो गुगुनि ना मटर दै मिक्स खालामनायलाय बिदिनो गुगुनि दोङो बे दोङो साम'सा सिंग्रा गावदा जाग्रोखाय सिगां सिगां ना नेखाया माने ना दादै जागोन हा माबा सिंग्रा जानोसै सासे दङनो नुनाय जानि मोनजाबाय होदो बिमा फिसा जानाय इसोरा कुम्बला मामिया होदोना होआखै ओइ दिनैसो मामिया होदो ताइ होदो सिंग्रा दौगासिनो गावबो जागासिनो दोनबाय दा जादे गैला दानाबा जाखांबाय हटेलावबो थांगासिनो गावदा न'आव दै जाजोबना दोङो फुजानि दिनाव बेफोरबायदि जायोबा मा जानोलै जेजे जाजोबदो जायगाफोरानो कुम्बलुआ मोनजानायखाय बिराद दुगा जादों अखा हाबाय थानायखाय फुजाया बारा गिदिर जायाखै आरो ना मानसि जायाखै आरो दिनै फार्स्ट दे ना बेनिखायनो जायाखै सेकेन्ड दे नेक्स्ट दे गाबोनसो मा जायो गाबोन थांबाय थानोसै दाना न'आव थांबाय थानोसै जाजोब्बाय साथाबो लाबाखैना बेनिखायनो थांबाय थानोसै आरो अखा हाबाय थादों आरो दिनै बिसनाय आरो मोनसे थांनानैसो बेरायनायसै माबा जायो सुनु आबैनो थांगासिनो सुनु थां गाब्रिलाय थांलाय नागिरैलाय आबैया न'सेयाव दं थांलाय न'सेयाव दं उन्दुदो होनदो थां थ' आंबो थांगोन थ' न'सेयाव फै थ' आबै होनलाय आबै नों जिलापि हैनो थांदों आबैनो नों जिलापि हैगोन थां आबै उइस आयै ताताय नबिबाय सुनुआ फैदो फैदो आयु बाबाया बोरै बाबाया थ' नोंथांमोना बुंखाबाय जों दिनै फुजाया माबोरै जायो माने फुजाया जानायालाय गोजान जायो आरो ना होमबाबो दा माबागासिनो ना अखा हागासिनो ना बेनिखायनो मानसिफोरा फैयाखै आरो ना फैनो हायाखै आरो बुंनो गोनां एक्सुवेलि माने सानाव मानसियानो जाखाया आरो ना हरावसो मानसिफोरा बांसिन जायो आरो मोसानाय सोसानायाबो हरावनो जायो नालाय अखाया जोंथिं खमसो हाबावदों आरो ना खिन्थु अखाया बेलेगफोरथिं बिराद हागासिनो दाबो ओइ नै मामिया थोरसि खुरै सुदो मामिनाव माबा बिलाइ मामिनाव ताइ बिलाइ नै फुजानिफ्राय लाबोनाय ताइखौ हर मामि ओइ नै मा जादों सासे माइबुरो आबुना माइबुरो होनलाय माइबुरो होनलाय आबुनाव मा बुस्थु हा आबुनि फैसा लादो नोङो कुम्बुल आबुनि फैसा लादो लायाखैना फैलाय चेक खालाम फैलाय चेक खालामफै चेक खालामलां लादो नामा मोखां गल' गल' मोनबाय नोङो हा मोखां सुबाय सुवाखै फैसा गोमादोंनो 200 थाखा बगले लादो नामा बगले हा फैसा सिखावगासिनो माने बयखौबो सोर सासे लादो सोर दा नामा कुम्बुलुआ नों लाबोदों मानो थाबो थाना फै इदो सादा जाग्रा मानसि थायो नामा फै गावना फैसा गोमाबाय आं सिखावमायो जाला इदो केप केप ना
ไปเก็บนึงเก็บนึงคนก็เก็บอาบูเก็บไรเดี๋ยวอาบูเก็บไรเดี๋ยวละนั่นนี่น่ะเก็บอาบูเก็บไรเก็บไรอาบูเก็บไรอาบูนี่คนต้องเก็บเก็บไร